बिमा मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय नोंखौ थोत्स थोत्स होनदों बिमा जाखांबाय नामा वेलकाम खालामबाय आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा सुवाक नार्जारि हेल' बाजै लाइक दान होनदों सुवाक नार्जारि सोरमोनथाय गोदान नामा जाखो वेलकाम खालामबाय नोंखौबो आंनि एलबियाव लाइक दान होनदों जोंहा संगी बिमाया थेंक इउ बिमा लाइक होनायनि थाखाय मिनिबाय आरोना हायनास्रिया हायनास्रि नुजाफैदों जोंहा मस्ट वेलकाम आगै हायनास्रि जाबाय नामा लाइक दान होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय संगी बिमाया फार्स्ट लाइक होनदों आरोना औ थेंक इउ संगिताया जायाखैहाय होनदों जायाखै संथ'वाखै ना संबाय ओमफ्राय संगिताया मोखां देखाय होनदों देखायाहाय आइलि जायलि जिरायनानै दं गाहायाव ओमफ्राय जोंहा सनजित आगै नुजाफैदों लाइक दान होनफैदों आरोना मस्ट वेलकाम सनजित आगै नोंखौबो बरायबाय आरोना आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा हायनास्रिया मा होनखो फेस देखायाबो सना होनदों देखायाहाय आङो जारला बुद्रिसो जिरायना दङ ओमफ्राय आइलि जायलिनो मोखांखौनो सुबावाखै आङो सानसुनिफ्राय खानायबो खानबावाखैनो जारला बुद्रिसो दङ ओमफ्राय जोंहा बहानि ओंख्रिसो होनदों आरोना संगिताया जोंहा संगी बिमाया ओमफ्राय दाउदै पटल मा होनखो एवदेरबाय होनदों आरोना खोमोरफिननोसैहाय आङो नुजाहोला खोमसि खालामबाय आं खोमसि खालामबाय दे सनाफोर गाज्रि दामोनसै ओमफ्राय जोंहा संगिया हायना सना मा ओंख्रि होनदों मोसाहारि बिफा नुजाफैबायहाय जोंहा मा थांखो कमेन्टआ ओमफ्राय 5 लाइक दान बिमा होनदों थेंक इउ लाइक होफैनायनि थाखाय नुजाफैनो हानायनि थाखाय आरोना जोंहा मोसाहारिया ओमफ्राय हायनाया दुखु मोनगोन हां देखायाबा होनदों देखायजायाहाय जोंहा हायना आखि एकदम बुरा हालावसो दङ आङो एकदम बुरा हालावसो दंथारो देखायथ'ला आङो दे ओमफ्राय जोंहा बिपिएफआ मा सना गावदां आंनि होनबाय आरोना बिपिएफआ वेलकाम बिपिएफ आंनि एलबियाव बरायबाय नोंखौबो सासुलाङाबो नुजाफैबाय आरो लोगोसे मस्ट वेलकाम निउस नायनाय गारना फैबाय मोखां देखायाबाला होनना रागा जोंबाय देखायाहाय आइलि जायलि जिरायना दङ आंहा एकदमबारे संगी बिमाया भाइरेल होनबाय आरो नङालै भाइरेल नङा जोंहा बिमा ओमफ्राय जोंहा सुवागा मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया जोंहा सानसुनि माबासो लावजों आलु ओमफ्राय माबा मा होनो पापर भाजा आलु बाथोनसै आरोना नोंहालाय जाबाय नामा सानसुआ जोंहा आंखौ गिना लाइट अफसो लाबाय नामा होनदों गियाखैहाय मा बिफा मानो गिनांगौ ओमफ्राय नों होसोनो हागोनफा आंखौ गिग्रा मानसिया हायनाया आं मोसाग्रा क्लाब रेडि खालामगासिनो आब' संगी होनदों बिपिएफआ आं दंथ' नोंनि उनाव फाग्लि खोमसिखा होनदों आरोना गिनायाव गैया आङो मानसिखौ गिया आं मोदायखौसो गियो दाबायदियाव मोदाय नुफ्लांनांगौबा डाइरेक्ट फिट नांनानै गोलैनानै बेहुस जाखागोन आं मानसिखौ गियाथ' ओमफ्राय मोदायखौसो गियो आरोना आङो उल्थासो मानसियानो ओमफ्राय जोंना मा होनखो हायनाया मुसाहारिया मा होनखो मोखां देखाय बिमा नोंखौ नायनो मोखांसो नायगोन होनदों नोंखौ नाया मोखांसो नायगोन होनदों र' देखायथारगोन आं उनावहाय दिनै देखायला सुवागा जोंना मा होनखो अन बाजै होनदों थेंक इउ हायनाया मोसाहैनो नागिरदों होनदों आरोना अबेयाव ओमफ्राय संगी बिमा सानसुआ जोंहा बहा मानि प्रग्राम जाबाय दं हायना होनदों
कुसुआगा जोंहा संगिता बाजै हेल' होनबाय सानसुलाङा जोंहा आं नुहुरोना नोंनि पजिसनखौ जारला थाखाय सानसुलांजोंबो देन्जारखा आरोना नोंनि मेगना मानिनांगोन ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मा होनखो साइनासया अन आरोना सुरज राभा फैदों जोंहा मस्ट वेलकाम सुरज लाइक डान सिस्टार होनदों आरोना थेंक इउ सुरज वेलकाम ओमफ्राय कुसुमाबो नुजाफैबाय जोंहा अन दं होनदों थेंक इउ आब' कुसुम ओमफ्राय जोंहा दुलुरन मुसाहारिया दे बिमा सानसुनि ओंखाम ओंख्रिखौ जायै जायै नोंसोरनो माहाजोन जादों जों गारनो मोनोना लाव माबाजों खुमब्राजों माबाखौ थान्दाबोहाय जानांगौ गार माबाया मा होनो फैसा गैयियावलाय बेफोरखौनो एसे एसे जानानै थायाबा मोसाहारि गावहाबो जादों मोनानिखौ दहायो बावबाय बियो गावहाबो जादों रुटिजों बेदरा बावबाय दहाय फुङाव जानाया ओमफ्राय कुसुम आब'आ लाइक होबाय होनदों थेंक इउ आब' कुसुम ओमफ्राय जोंहा आब' कुसुमन हायनासिया आं खिन्थाबाय दं बयनोबो होनदों खिन्थाबाय दं बयनोबो होनदों ओमफ्राय सुरजआ ब्लु कार्ड सिस्टार बद्राय अके काहा गैया र' खोमसि खालामथ'नोसै आं बबेयाव थांखो ब्लु डेडिया रेमे सुरज ओमफ्राय जोंहा संगिता अर मुसाहारिया जोंना बिमाया मानसिखौ गियालै आरामसो मोनो बियो सुखे मोदायखौसो गियो होनदों औ आं मोदायखौसो गियो ओमफ्राय संगिता अन सानसुलाङा फाग्लि नोंनि मिनिनायखौनो आंसो बिमाजों सोंजालायो माखौ मिनिखो होननानै ए नंगौ ओमफ्राय संगिता अन आरोना सानसुलाङा औ सुखे होनबाय ओमफ्राय हाउसाबाबो नुजाफैदों जोंहा मस्ट वेलकाम आब' लाइक डान आगै होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लाइकल' दे आगै होनदों दे जेबो नङा दे ओमफ्राय सानसुलाङा हायना ओखि ज' थुखा गैया नामा होनदों ओमफ्राय मुसाहारिया माखौ गोसोखाङो बिमा फुंनि थांदों आंनाबो सानसुनिसोना नोंना जाबाय मोनानि ओमफ्राय जोंहा सुरजआ अके होनबाय ओमफ्राय कुसुमा अन आरोना ओमफ्राय जोंनि बिमा अन ओमफ्राय देब बोरमा आया हे इमि देब बोरमा मस्ट वेलकाम लाइक देट बोल रहा है ओमफ्राय जोंहा कुसुम अन सानसुलां अन कुसुम अन ओमफ्राय जोंहा सानसुलाङा हाय इमि देब बोरमा बेबि होनबाय आरोना लोगोखा नामा जोंहा सानसुलाङा ओमफ्राय जोंहा दुलुरन हायनास्रि अन ओमफ्राय सुवां नार्जारिया अन बाजै होनदों आरोना थेंक इउ हायनास्रिया मा अन होनदों आरोना आं देलायदों र' होनदों दे देलाय मोजाङै देलायथार सुरजआ हायनास्रिखौ लाइक कमेन्ट चेक होनदों आरोना हायनास्रि नै लाइक कमेन्ट चेक खालामनांगौनो लोगो खालामबायनो जोंहा सुरजआ बेक खालामफिनबानो जाबाय कमेन्ट नायनानै सोलाबबानो सानसुलाङा गावनि एलबियावब्ला मार हेपि ओमफ्राय बाला मालायनावला होनदों आरोना मालायनावबो हेपि जायोब्रा आङो सानसुलां मिनिफ्लांबाय थालाय आङो ओमफ्राय जोंहा दुलुरन ओमफ्राय जोंहा सानसुलाङा लोगोखा होनदों आरोना दुलुरन ओमफ्राय माइ भिलेज नेपाल फैदों जोंहा मस्ट वेलकाम सोर जाखो हेल' दिजुपिन बलराय कौन है नेपाल कहाँ से हो भैया बहन सपोर्ट बोरो गामा क्या बोल रहा है कहाँ से हो नेपाल
ओमफ्राय सुरेशा दुलुर बर को लाइक कमेंट चेक। ये मेरा आईडी है सुरेश। मैं बैक करूँगी बाद में। हाँ कुसुम ऑन थैंक यू अब कुसुम। मा ओंख्रि संखो अब कुसुम? हेलो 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 एवरीवन। कौन कौन है मेरे एलबी में? कमेंट करो, सपोर्ट करो। अरे हाँ बेफोराबो दosay थांबाय। ओमफ्राय जोंहाबो कुसुमन नेपाला सुरकेटा होनबाय आरोना सानस'राङा। आं बिनि एलबियाव थाङो दाना नोंसोर गैयाब्ला होनदों। ए सोरनियाव? बै माबानियाव मा नाम मोनलाय? बावलायलांबाय आं। थांखोना माखोथाय? ओमफ्राय जोंहा आं मिन्थिखायो नोंखौ सानस'लां। नों दे आयु उन्दुआ खोमाहाय बियो मानसिया। जा एलबि सोरनावबा सोरनावबा थांनाय नुयो आं बेखौ सिरि सिरि नायखुमायो आं। थांजोबखोना माखो? सोर सोर दं कमेन्ट करो। थांजोब्बायहाय माथो सानस'लां। नोंबो खारबाय नामा? साथामल' देखायबाय आरोना। दुलुरन हायनासिया र' सनाफोर होनदों। अके मोजां देलाय दे। देलायाबाबो मोजां बाहाय नोङा मालाय गुफुर साफानो आगायाना आगायानास्रि। ओमफ्राय सुरेशा जोंहा मा होनखो? हायनासी कारिता नहीं मिला। अच्छा हायनासी अभी वो प्रोग्राम में जाने के लिए तैयार हो रही है बोल रहा है। सूरज कर देंगे आपको बाद में कमेंट देख के। चिंता मत करो रसराबा। ओमफ्राय जोंहा सानसुलाया इनिमेनाव होनदों आरोना। आं 4आव उन्दुयो होनदों आरोना। आयु एफा गोबावसिम थायो नोङो? आं खारा होनदों। दे खारा। थेंक इउ। और कौन है थोड़ा कमेंट करो, सपोर्ट करो। खयथायाव जायो नोङो ओंखामखौ सानसुलां? जोंहा मुसाहारिया थांबाय नामा? मुसाहारि बिफाया थांबाय नामा? हेलौ मुसाहारि बिफा थांबाय नामा जोंहा? आंनाबो माबायाव अन थाखायो आरोना डाटाया माने बियो माबानि ना माबायाव डाइरेक्ट भिडिअ कल जायाना। ओमफ्राय माबायावसो जायो वाट्सएपावसो डाइरेक्ट भिडिअ कल जायोना आइफना। बेनिखायनो दोननांगौ जायो आरोना आङो। बांसिनानो उन्दुलांथारनोसैबाल' खालामो आङो। ओमफ्राय चार्ज होनोबाल' खालामथ'यो दसेनो। कमेन्टसबो जायाखैहाय बेयाव। आसलथे मानो जायाखै बेयाव? ओमफ्राय जोंहा सानसुला मा होनखो? हायनाया मोजांथ'। आं दुखु जाब्ला हायनास्रिखौ नायनो ओमफ्राय खुसि खालामनो नोंनि मोसानाय नायो होनदों। ए सागर फैबाय जोंहा। मस्ट वेलकाम सागर। अन दोनबाय थागोन दि आं ओंखाम जाहैनि होनदों। अके थेंक इउ। ओमफ्राय दुलुरन सानसुलाङा आंना जानायनि टाइम गैया होनदों। ए सागरा लाइक डान कन्टिनिउ मन होनदों। अके दुलुरन सानसुलाङा आंना मेगना मा गैया दाबो होनदों। आंना मेगना मा गैया दाबो होनदों। दुलुरन संगित अन सुरसा मा होनखो? ओइ सानसुलांख' लाइक कमेन्ट चेक होनबाय आरोना। नै सुरसा खालामबायनो। सानसुलांबो खालामफिनदो। संगिता अन सागरा आं ओंखाम जाना फैनि अन थागोन होनदों। अके सुपार माबाया अन आरोना। संगिया अन। जोंहा सुपार आगै नुजाफैदों।
सुपारा गैया मा होनफैखो माबा हरबायमोन आब' आं होनदों मा हरखो लाइभ होफैबाय नामा थेंकिउ हाय सुपारा गै वेलकाम खालामबाय नोंखौबो आंनि एलबियाव ओमफ्राय गुसुम आब'आ नेट प्रब्लेम जादों होनदों ओमफ्राय सोंगि बिमा अन मोनजोब क्रिएटर फैदों हेल' होनफैदों आरोना मस्ट वेलकाम क्रिएटर आगै संगिता अन सानसुलाङा आंना 24 हावार्स अनलाइन थानो नांगौ अफिसियेल रिपर्ट सबमिट खालामबाय थानो नांगौ नङाब्लाबो बिदिनो होनदों आरोना संगिताया अन आरोना जोंहा थेंकिउ ओमफ्राय सुपारा अन सानसुलाङा दुखुथिया जिउआ होनदों आरोना ओमफ्राय मिसिं बर' आइया हे मस्ट वेलकाम गुड मर्निं बर'राय मर्निं नेटवार्क लाइक डेट प्लिज दीपक आया हे मस्ट वेलकाम दीपक आगै लाइक डन जिउ होनना मिनिफैलायबाय ओरैनो हासिना दिबाना खाना पिना हो गया क्या होनदो वेलकाम सुपारा माजों मोनजाखो रखरा होनदों जाथ'वाखै रखरखौनो सानसुनि लाव आलुसो आलु बाथोन ओमफ्राय पापर भाजासो एवना दोनखाबाय आरोना आं दहायनो संदों ओमफ्राय सानसुलाङा मा नाम बुङामोनलाय सोरखौ साब खालाम होआमोन होनदों कमेन्ट नायब्रा नोङो माबाखौ सुरज राभा ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ बैराथि बसुमतारी ओंखाम जाबाय नामा होनदों नायजायाखैरे नायखाया हे निखाया एलबी रखने के बाद खाऊंगी अभी तो 30 मिनट भी नहीं हुआ रे बाबा संगी बिमा अन दीपकआ जाथ'वाखै होनदों आरोना नेटवार्क गुड बलराय सानसुलाङा आंनि बैराथिखौल' नुयो फाग्लाफ्रा बसन जानो होनदों संगीता अन नेटवार्कआ किस लिए नहीं खाया ये बोलो अभी मैं एलबी दे रही हूँ ना इसलिए नहीं खाया मैं एलबी रखने के बाद खाऊंगी मैं नेटवर्क दीपकआ संगीता जिउ सना अनसुलि जिउ मानो सिरि नों होनदों नेटवार्कआ अन हास्राहा हे कुसुमाबो अन दीपकआ संगीताया दीपक नों आंखौ सैया होननानै आखाइ हरबाय आरोना नेटवार्कआ संगीता ओंखाम जाबाय नामा बलराय दुलुर अन संगीता अन जोंहा सानसुलाङा साबधान सुरज राभा होनबाय आरोना बिमा मा ओंख्रि संखो ओंखामखौनो उखैनाय मोनासै आरोना आङो मेगि जानानै ओमफ्राय जोंहा कुसुमा बन अन ओमफ्राय जोंहा संगीताया बर' जायाखै होनदों दीपकआ संगीता सासे नायना हर आंनो होनदों आरोना दंखायोनो दहायलाय माथो माबाजों जिएफजों रायज्लायनो होनलायदोंमोन फनावलाय दुलुर नेटवार्कआ कुसुम नार्जारि ओंखाम जाबाय नामा बलराहा हे सानसुलाङा आं मोखां खनसे देखायब्ला थांनोसै आं होनदों आयु बिदि जायो सोरबा सानसुलां फिफा बिदि जाया ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ हास्राहा हे बर' दीपक होनना आखाइ दैखोबाय संगीताया जोंहा माला खोन्थानाय हो बि होनदों बि बसुमतारी जिउ होनदों आरोना दहाय मायाबा बुंदोंमोनहाय बियो गावनि एलबियाव ना सोरनियावमोनथाय नेटवार्क बर' हास्राहा हे सानसुलाङा मेगि ना 5 माननि द्रा बिमा ओंखाम उखैलायनो आंना सन्देहलै होनदों गैलाहाय फिफा मेगिसो मेगि जादों मेगि चाय बिस्किट खाया हे बिनिखायनो उखैला ओमफ्राय जोंहा दुलुर अन संगिया अन आरोना दीपकआ दुलुर आंनि जिउ होनना मिनिलायबाय नेटवार्क अन थेंकिउ सुपारा गैया मा होनखो बि आब' लाइक होब्ला बबे मोनसेयाव थुनांगौ आब' मोननै आसि बिमा दङ बबे मोनसेयाव थुनांगौ 1
फार्स्टआव ना टुआव होनदों? थुदो मोननैखौबो थुजाबना हो सालाखौ मोननैथिंबो थुजाबना होलाय एसे। सानसुला जोंहा मा होनखो आब' सना मा ओंख्रि होनबाय आरोना। अनसुमै फैदों जोंहा मस्ट वेलकाम। अनसुमै हाय होनफैबाय। जाबाय नामा जोंहा अनसुमै ना संथ'वाखैनो? ओमफ्राय जोंहा कुसुमा बन दीपकआ दुलुर नों आंखौ सानै गैला नों बावबाय होनदों आरोना। बावबाय बायो नामा? दुलुरा बावाहाय दुलुरा बावनो रोङा। ओमफ्राय जोंहा दुलुरन सानसुलाङा बिएस मोखोना बिलाइ होनदों आरोना। नेटवर्क क्यों काट रहा है रे? मैसेज नहीं काटना था रे बाबा, रहने देना था। मुसाहारिया बिमा आं बेरायथिंदोंसोमोन होनदों। बेरायथिंदोंमोन आरोना। थांबाय सानदोंमोन आं नोंखौ। दीपकआ सुपार फंबाय मा ओंख्रि जाखो होनदों। सोंगि बिमा अन कुसुम अन। सानसुलाङा जोंहा सुखे नोंना राधाया मानो सुखे नोंना राधाया मानो दाना होनदों आरोना। अनसुमैया जानो नागिरदों दासो होनदों। मा ओंख्रै? ओमफ्राय जोंहा सुपारा आं गाहायाव थुख्लायनाय दंना सेकेन्डआव बेयावनो लाइक होयो आं होनदों आरोना। जायो। ओमफ्राय संगिताया MB सोलाय सोरबा आंखौ अनोब्ला सोर अनो बेहायनो सोर अनो मोनथिगोन होननानै गाबबाय आरोना। सोहरलाय जोंहा सानसुला फिफा संगितानो MB नांगौनो सोहरलाय। डाइरेक्ट मास मोनथामनिखौ हरखा। दसेनो जोबोहाय बेबो एक्सट्रा सोबाय थानांगौसो जायोना। ओमफ्राय मुसाहारिया गैला सुखे राधाया लंकायाव थांबाय होनदों। दीपकआ सागर मा होनदों सागरा अबेयाव थांखो बेबा ओंखाम जाहैदोंहाय बेयो। अनसुमैया बयलार बेदर आलु बिलाहि होनदों। गोथावथारहाय। ओमफ्राय दुलुरा अन आरोना। सानसुलाङा राबनजों ना सुखे होनदों। गाजोल फैदों जोंहा मस्ट वेलकाम गाजोल आं हरगोन सोंगि बाजै होनफैबाय आरोना। वेलकाम जोंहा गाजोल। आंनि एलबियाव बरायबाय नोंखौबो। नेटवार्कआ हेल' हास्रा हे नेटवार्क थेंक इउ लाइक दे द'। सानसुलाङा जोंहा माजोंब्ला सोगोन दानाबा होनदों आरोना। गाजोला 15 लाइक दोन जारौ होनदों। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। सानसुलाङा 5G नाङा नामा दाबो आब' होनदों। ओमफ्राय मुसाहारिया गैला सुखे राबन जोंसो खारखोना मारखोथाय होनदों। नेटवार्कआ बैराथि बसुमतारी इंखाम जाबाय नामा बलराय? निहि जायाखै रे निहि जायाखै। नेटवार्कआ मिनिबाय आरोना। ओमफ्राय जोंहा सोंगि बिमाया सानसु नङा होनना गाबबाय आरोना। ओमफ्राय सुपारा दीपक आदा दहाय सुनिसो गाज्रि आरो फान्थाव आलु फाजासो होनदों। ओंख्रिया फान्थावानोथ' गोथाव जि गोबाव जाबाय आं फान्थाव ओंख्रि जायैया। आंहा लाब्रा जानो गोथाव मोनो फाजाखौबो गोथाव मोनो। ओमफ्राय संगिताया MB जोबनोसै होनना गाबबाय आरोना। 5G लादो बिमा 5G नङामोन नामा? ओमफ्राय दीपकआ होनबाय दुलुर अन नेटवार्कआ ऐसा भी रहता है क्या? रहता है ऐसा भी मतलब मैंने खाया है चाय मैगी वगैरह खाया है इसलिए नहीं खाना नहीं खाया अभी तक। आंनाबो गल गल जादों माहाय एसे। मुसाहारि मानखो आं गिथिखा बिमाखौसो नायनो लुबैदोंमोन बिमा होनदों। गैयाहाय बिहा माथो नोजोरबो होआसै फैयासै। नेटवार्कआ हेल' होनबाय दुलुर अन। दीपकआ सुखे आं थाला बेयाव मोखांबो दिन्थिया होनलायबाय आरोना। दालाय बास्लायदों बेयो दीपकआ अबेनिफ्रायबा दालाय बास्लायथारदों। सुपारागै अन थेंक इउ सुपारागै। ओमफ्राय दीपकआ आं
थांथ'नोसै दे बसुमतारी बाजै होनदों। थांथ'नोसैबो आरो नों बबेयाव थांगोन नोङो? मोजां जायगायाव थांखानाय नङा नोङो। हाखु दाखु जाथारबाय नामा थांनो? दहायनि एलबि होनायाव अबेबा बाथरुमनिफ्राय फैनाय बायदिसो मोनदों मानसिखौनो। फार्स्टआव खोमसिसोमोन ना, उनाव दरजासो फांनाय नुहुरदों। ओमफ्राय जोंहा सुपार आगै सोंगि बिमाया गाब्बाय आरोना। खैथायाव होगोन बिमा एलबिखौ? जानला मानलासो होलाबायनोसैहाय आङो मोनायाव दानिया टाइम मोनबानो। बिमा जानला मानलासो होनसै। दसे दसे आरोना, WTनि गोनांथि नालाय दसे दसे 1 घन्टा आधा घन्टा। ओमफ्राय जोंहा दीपकआ नोंनि दसे थानि होनना मिनिलायबाय। हासिना दिबाना अबेयाव बाथरुमाव थानानै दहायो एलबि होआमोन खोमसिनो। उनाव ब्ला नुबाय आरोना, दरजा खेवनायसो नुबाय आरो मानसिखौनो। ओमफ्राय बिदिनो गोसोसो होनदों आरोना जोंहा जोंनि बिमाया। बेवहाय एगजामबो जोब्बायना, आरो नै क्लासनि सुरु, आरो फुजाना बांद्राय गोबाव बन्द' होनाय नङाना, सानथाम सानब्रैल'सो होगोन दुर्गा फुजानि। क्लास टेस्ट जाबाय थानाय जायाहाय बिदिजों। ओमफ्राय जोंहा दुलुरन जेदि बर' फेमिलि नुजाफैदों जा मस्ट वेलकाम हाइ फ्रेन्ड होफैदों आरोना। हाय हेल' वेलकाम खालामबाय जेदि बर'। आंनि एलबियाव जाखांबाय नामा? लाइक डान होनदों आरोना। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा दीपकआ थोद बाथरुमाव नङा होनदों आरोना। माथो अबेनिफ्रायसो दरजा खेवफैनाय नोंलाय? ना बाहेरायाव थांदोंमोन? ओमफ्राय जोंहा दुलुरन सुपार आगैया मा होनखो? आंहा दसे सिगां साला आब' होनदों। मा उन्दुनानै फैखो ना मानानै फैखो? मा हरखो बेलाय? गोलैदों ना मा जाखो? बुजियासै दे आङो बेखौ। सागरा अन दं आं होनदों। अके थेंक इउ दुलुरन। ओमफ्राय नै सानसुला जोंहा माबा खारदोंमोन नामा बेलाय? अन आरोना। सागरा दोनाखै होनदों आरोना। आंलाय दोनबाय सानदोंमोन नोंखौ। मुसाहारिया सुखे होनहरलायबाय आरोना। ओमफ्राय सानसुलाङा औ सुखे होनबाय। दीपकआ बि नें साननायानो मा होनखो दुस्रासो होनदों आरोना। दुलुरन सागरा ओंखाम जाना फैदों दासो र' पलिं दं होनदों आरोना। दासो पलिं फाले पलिनाबो। ओमफ्राय जोंहा अबेसिम थाखो? सागरा अन दोनबाय थागोन होनदों। अके सानसुलाङा मा सिरि जाखोरा होनदों। सिरि जायाखैहाय कमेन्टआनो फैयाखैमोन ना, ओंखायनो सिरि जादों आं एसे दसे। सानगिथे गाब्बाय। जोंहा सानसुलाङा सुखे जेरावबो गोजोन गैलालै होनदों। सानसुलां मा जिएफ ना सोर? गासैबो सम्फा गोजासो होनदों। सम्फा सामेल गैया नामा? सुपारा मा बुजिया बुजिथारनांगोन गोनानो नों होनदों। मा गोनानो नों माने? बुजिया बुजिथारनांगोनानो नों होनदों आरोना। आं बुजियासै दहाय हरनायखौ। सोंगिया गाब्बाय जोंना। हायना फैबाय जोंहा मस्ट वेलकाम हायना। जोंहा हेल' बसु होनदों आरोना। जाखांबाय नामा जोंहा हायना? मोनानि आदारखौ थुमखांबाय नामा? माजों थुमगोना थुमाखै खोन्थाहरदो। लाइक डान होनदों। थेंक इउ हायना लाइक होनायनि थाखाय। जोंहा दीपकआ आं उन्दुनोसै सोलायनिसै बाजै होनदों। सोलानिसै
गुन्दै सोलानोसै मेगनाबो जालाहाय आंना दे सोलादो ओमफ्राय जोंहा मुसाहारिया औलै सुखे माथो रावबो सौग्रावाबो ने सुखे होनदों संगिताया अन हायनाया जोंहा मोथो गैया माथो गैया बुसु होनदों माया मोखाङा ना महरा मोखांबो गैया महरबो गैयाहाय बिदिनो ओमफ्राय जोंहा हायनाया ना मैथा होनदों आरो ना ओंख्रिया ओमफ्राय सुपारा दुलुर दालार जाखांबाय नामा होनदों जायाखैनोहाय दुलुर दालारा गोथावथारहाय हायना मैथाजों ना दुलुरन रिमि मुसाहारि फैदों जोंहा सोर जाखो रुमिया लाइक दोन आगै होनदों रिमि मुसाहारि मस्ट वेलकाम सोर जाखोहाय सोर गोदान बासाब खालामदो दे रिमि वेलकाम खालामबाय नोंखौबो आंनि एलबियाव ओमफ्राय जोंहा संगिताया अन हायनाया ब्लु हो सुनि बुगाव होनदों अके थांबाय खोमानायलाय हायना ब्लु हरबायमोन आं सुपाराव अन आरोना रिमिया एसएम गुमै गुमैनो आबो जाखो सान्दुं साबधान आगै होनदों थेंकिउ गुमै एसएम ओमफ्राय जोंहा दुलुरन संगिता अन मुसाहारिया रिमि मुसाहारि सुखे फैदों माथो ने होनदों फैदों ओमफ्राय हायनाया बोरायखौबो खेबसेबो देखाया होनदों नोङो आंनि माबायाव नायाखै आरो भिडिअआव फैयाहाय बियो रागा जोङो फैया ससियेल मिडियायाव फैनो बासोगारो मालाबाल' खेबलांबाल' फैयो डाइरेक्ट लाजाखाया गोजानजों अहायबा बेरायनो थांबा अहायबा लोगोफोरजों थांबाल' बिदि लानो लुबैयो आरोना साइस गैयिखाय फैनो बायोहाय आंबो साइस गैया अबयसे थेवब्लाबो बायो बियो बहुद बायो आंनि भिडिअफोराव दंहाय एसे फ्लाब नुयो आरोना हायना ओमफ्राय रिमिया गुमै दे लाजिनाङा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दुलुरन संगिता अन हायनाया नुवाखैथ' होनदों नुवाखै माने दङब्रा भिडिअआव ओमफ्राय जोंहा मुसाहारिया रिमि ना मारो मोखांबो गैया ने होनदों मोखां गैया बेना ओमफ्राय दुलुरन हायनाया र' आं दा नायगोन होनदों आरोना दे नाय बेटाखौ बामदोंना आङो दङ बेयाव ओमफ्राय दुलुरन हायना अन ओमफ्राय रिमिया मा होनखो मुसाहारि बैनाय गुमैखौ नायो नामा होनना मिनिबाय गुमैसोनो मुसाहारि सिख्ला सानदों नामा हिनजाव सानदों नामा मेलसोनो मालाय दुलुरन संगिया माम जानि आं र' बेटा माम बिबाय होनदों दे जादो बिमा जादो मुसाहारिया साइज गैयाबाबो आराम नुयोलै बिमा नोंखौ होनदों साइज गैयाहाय दाब्ले ब्ले बुगाव बुसि ओमफ्राय जोंहा जोंनि बिमाया अन दं दे होनदों अके बिमा जादो नेटवार्क अन नेटवर्क कहाँ गया तेरे बाबा कहाँ गया था मेरे को छोड़ के कहाँ भाग गया था ओमफ्राय जोंहा दुलुरन खाना हो गया क्या नेटवर्क ओमफ्राय दुलुरन मुसाहारिया थोद साला गुमै आइदि लाना फैबाय नालाय नामखौ आराम खोनाबाय होनदों ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ मा होनखो रैराथि बसुमतारी एक लड़की ढूंढ के
उनके लिया ऐसा साला चला गया था मैंने एक लड़की। अच्छा, ठुन के चला गया था, ठुनने के लिए चला गया था। किसके एलबी में गया था रे बाबा? मिला कि नहीं? कैसा है देखने में? ओमफ्राय नेटवार्क हास्रा है रिमिया मानखो जोंहा मानि आंना सिमि माइ मोन्नाव चेनेलजों कमेन्ट श' जायाखै बिखायनो आइडिजों थांदोंमोन होनदों आरोना। दुलुर अन रिमिया जोंहा मानखो मुसाहारि नोम्बावनि नामब्रा होनदों। मिनिबाय आरो नेटवार्कआ मिनिबाय। मुसाहारिया बे दुलुरालाय बसुमतारि अनामिका मरमिसो नामाब्रा होनदों। नोंहाहाय मुसाहारि बिफा, बेयो आंनि आइडिसो, मोनसे मबाइलनि आरोना। आं एसे सापर्ट होनो कमेन्ट फरायनो थाखाय लाफानाय जादों बेखौ लोगोआव। ओमफ्राय जोंहा नेटवार्क अन। थेंक इउ नेटवार्क। अभी मत भागना, ओके नेटवार्क। अभी ऐसे रहना। कैसा पार करते रहते रे बाबा, मेरे को थोड़ा सपोर्ट करो रे बाबा। दुलुर अनन मुसाहारिया अके गुमै मोनथियामोनलै गुमै होनदों आरोना। ओमफ्राय नेटवार्कआ आलु से खाया, बैगन से खाया, दाल से खाया, मांसा खाया, मछली पर खाया। अच्छा, इतना सारा खाया। दुलुरा हेलो दुलुर अन नेटवार्क अन हास्रा है सानसुलाङा आं दालायसो बारबायमोन होनदों। आं मिथिखादों नोंखौ दालाय बारदों होननानै। नेटवार्कआ गुड होनलायबाय। जोंहा कुसुमाबो अन आरोना। नेटवार्क हास्रा है कुसुमाबो अन। ओमफ्राय मुसाहारिया मानखो साला बिमा नोंबो 2 नं दुलुरसो होनबा आंहा बिदि दुलुर सुलुर होनबा बिखाख्ला मोनोब्रा नायनो लुबैना होनदों। ओमफ्राय रिमिया बारा ओंखारा सासेनावल' थाङो बि आइडिजों सिमि माइनावल' होनदों। ओमफ्राय सानसुलाङा नोंहा मानो सिरिमोन होनदों आरोना। सोर सिरि जाखो? दसे सिरि जाबानो खारनांगौ जाहैबाय। नोंहा दालाय बास्लायबाय आरोना सानसुलां फिफा। दुलुर नेटवार्कआ हम तो शादी भी नहीं हुआ है, हमको इसलिए बाबा बोल रही है। नहीं रे बाबा, ऐसा नहीं बोला रे। कुसुमाबो अन ओमफ्राय सिएम लाइट फैदों जोंहा। हाय होनफैबाय आरोना। हाय हेल' मस्ट वेलकाम सिमेन्ट लाइट। ओंखाम जाबाय नामा? कुसुमा अन आरोना। सानसुलाङा सुखे नायहर होनदों। नेटवार्कआ हास्रा है मुसाहारिया सोर बे सुखे होनदों। मा हगारनानै फैखो? दहाय मुसाहारिना सानसुलाङा हगारदोंमोनथाय माबा भिडिअ माबा हगारनानै फैबाय आरोना बिसोरो। ओमफ्राय जोंहा सानसुला बिनो एलबि मालिकआनो होनदों। अबेयाव बुजियासै आं सानसुलां। ओमफ्राय मा इसारा मा रायलायखोब्रा नोंसोरलाय सानैजोंलाय, बिसोरथि सानैजोंलाय। ओमफ्राय जोंहा सानसुलाङा आं नोंनि दसे सम राव मोनाब्ला दान खोमसि खोमलाव बायदि मोनो होनदों आरोना। बिदिबा थांनांगौ जाहैबाय। मुसाहारिया सुखे होनबाय। नेटवार्कआ हेपि बार्थडे बैराथि बसुमतारी होनदों। मेरा बार्थडे नहीं है रे। सिएमआ आंखौ कमेन्टसो बानायबाय होनबा होनदों। हा सिमेन्ट आंखौ सिमेन्टसो बानायबाय होनबा होनदों। सिएम लाइट थांफ्लांदों खोमा खुगाया, सरि। ओमफ्राय जोंहा नेटवार्क अन सुपार आगैयाव कुसुमाबो आंहा जाखांबाय बि होनदों।
दे ओमफ्राय सानसुलाङा जोंहा आंखौलाय मोनथिखायो माथो दिनाव 101 हगारोना होनदों। औ देनजारहाय नोंबो मानसिया माबोरै बरनहैयो रायदिखौलाय आं रोङाहाय दासिमबो। ओमफ्राय मुसाहारिया नों जोंनि भिडिअ नायखायालै ने सुखे होनदों। आं नायोब्रा कमेन्टफोरखौ चेक खालामलाय नाया नामा? सानसुलाङा नाया बिसोर सुखे नाया होनदों आरो मा नाया जानांगौ कमेन्टफोरखौ चेक खालाम। ओमफ्राय सानसुला मा होनखो जोंहा नार्जारिया हेल' बाजै होनफैबाय आरोना। सानसुलाङा गासैबो सम्पा गोजासो सुखे होनदों। सम्पायानोथ' जादों सेमा लाइक दान होनदों। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। मुसाहारिया नंगौ सुखे नंगौ होनबाय आरो सेमा जोंहालाय दा बहानि रा नोंलाय होनबाय। आंखौ मिथिया आरोना। आङो बङाइगावनि आगै नोंहालाय बबेनि खोन्थालाय लाइट सेम लाइट बङाइगावनि सापागुरिनि। हायनाया नुबायलै बसु होनदों। नुबाय दा खाथारनाक ने माबायदि नुखो? ओमफ्राय जोंहा अबाय थांखो मुसाहारिया नायोलै बिमा नोङो नायनायालाय होनदों आरोना। ओइ देखो दालाय माथो। ओमफ्राय रिमिया जोंहा अन आरोना। ओमफ्राय सानसुलाङा आं नोंखौ नुहुरगासिनो दंलाय होनदों आरोना। नुहुरखागोन। ओमफ्राय कुसुमा अन नार्जारि अन जोंहा कुसुम अन थेंक इउ आब' कुसुम। सानसुलाङा जा हेन्डसाम जों थानो समाया होनदों। हेन्डसाम नुदों आरोना नोङो। बबे एंगोलजों नायनानै फैखोरा नोंलाय हायना। ओमफ्राय जोंहा सेमलाय दा आं टंलानि होनदों आरोना। टंलानि माने लोगो दंखायोना नोंजोंलाय आङो सेम 350 थांबाय नोंनिया 350 2 1 भिडिअ मालाय 1K बारदोंहाय बियो। बिगेस मा मटर मोनबायलाय हिर' मा बियो 1K भिउ बारदोंहाय मालाय दाखालिनिया। ओमफ्राय जोंहा अबेसिम थाखो ओमफ्राय जोंहा सानसुलाङा फिसा मेगनसो जाना होनदों। फिसा मेगनसो जाना फेसा आदसा दुलुर अन नार्जारिया प्रमद बाजै होनदों। प्रमद हायना अन लाइटआ जोंहा मोखां नायनो मोखां मानो दिन्थियाखैरा बाजैया होनदों। बाजैया लुथुर बुथुरसोहाय मोखां देखायनो लाजियो नामलेबलेखायनो। ओमफ्राय कुसुमाबो अन आरोना। सानसुलाङा सोर बे हेन्डसाम आंबो नायनो हायना होनदों। नायै सर्टआव। ओमफ्राय कुसुमाबो अन आरोना। सोंगि बिमा अन लाइटआ आंनि नायदोंना नायाखै भिडिअ बाजैया होनदों। भिडिअआ आङो नोंनिखौ नायिया गोबाव जाबाय खोमाहाय एसे। आं नैबे मबाइलजोंसो ओरैनो चेक खालामदोंमोन आरोना। ओमफ्राय सोंगि बिमा अन नेटवार्क अन कुसुम अन आब' कुसुम नेटवार्क अन। सानसुलाङा सेम बियो थैसाम 3आवसो ओंखारगोन होनदों आरोना। थैसाम 3 आं थैसामखौनो नुवाखैहाय दाबो। आं खम नायखायो आरोना बर' फिल्मफोरखौ बहुद खम फिल्मफोरखौनो नायानो आङो। खम जाबाय बहुदनो। आगोलहायसो जा नायोमोन हिन्दीखौथ' जा नायखायोमोन गोदान नुबानो होखायोमोन। सोंगि बिमा अन नेटवार्क अन रिमिया अन जोंहा सानसुलाङा बिमा ओमफ्राय सासेबो नायना होला नामा होनदों। माखौ सासेबो नायनो नोंलाय आइफन हरलायनायालाय मा जानांगौ आइफना। सोंगि बिमा अन आरोना। सानसुलाङा आब' सोंगियाबो
सैया नाया होआ होनदों आरोना। ओमफ्राय नेटवार्कआ आ बोलो नहीं ना इसलिए हिंदी जवाब बैराथि बसुमतारी होनदों। क्या बोल रहा है? आप बोलो नहीं ना इसलिए हिंदी जवाब क्या लिख रहा है? रिमिया बाय बाय आं ओंखारथ'बाय दे ओंखाम जानि दे नों दे थेंक इउ गुमै दे बाय बाय। नेटवार्कआ हास्राहा हे सानस'लाङा गैलालै दान हरबाय आं होनदों। अके बेसेबांनिमोनहाय? 13 मोन ना 15 ना 14? 14 खोमा ने ना प्लास। ओमफ्राय सोंगि बिमा अन आब' कुसुम अन। बे सुपार आगैया थांबाय खोमा आरोना। ओमफ्राय कुसुमाखौ आब' मानखो बे जाखांबायमोन ना नोंहा होनदों। जाथ'वाखैनो आब' कुसुम दाहायसो जागोन आरोना आङो दानो जाथ'वा एलबि दोननायनि उनावसो जागोन। सानसुलाङा जोंहा 15 होनबाय आरोना। माया 15? नन बिटिसि सार फैदों जोंहा मस्ट वेलकाम। आं कुसुमा सानैनि एलबियाव दं होनदों। हा ए कुसुमा सानैनि एलबियाव दं होनफैबाय आरोना। ए कुसुमा मोनसे आइडि खोमाहाय। नन बिटिसार माबोरै खबरालाय? वेलकाम खालामबाय नोंखौबो आंनि एलबियाव। जाखांबाय नामा जोंहा सार थुबसा सार जाखांबाय नामा? संगिताया नायबायथ' आं सानसु ब्र होनदों। ओमफ्राय सानसुलाङा बोरो आब' होनलायबाय आरोना। ओमफ्राय जोंहा मुसाहारिया अजा बोराय फैगौ दै होनदों। अजा बोराया सोरबा जोंना नन सारखौसो होनदों नामा नोंलाय अजा बोरायखौलाय? दे थाथ'दो अहंखार एलबि होग्रा गोम ट्राइ स्क्रिन एलबि होग्रा खालाम होनदों। मा होनखो? दे थाथ'दो अहंखार ना मा होनखो? थुबसा सार मा होनखो नोङो? नोंथ' थाखाया आंनाव ओरैनोल' फैबाय खारबायबो बियो खारसिगोनबो थुबसा सारा। थुबसाजों माबोरै जागोन बारा एसेबो अनथारा थुबसाया जोंहा। दुलुरन ओमफ्राय सानसुला सोंगिया मा होनखो? चेक खालाम सानस' होनबाय आरोना। सानसुआ जोंना बिमाया मार हारामिब्ला होनदों। मा हारामि जाखोब्रा? बिमाया मार हारामिब्ला होनखो? जावखोना माखोब्रा जोंहालाय सानसु बिफायालाय। ओमफ्राय नेटवार्कआ बि बसुमतारी लिखिसे रे बांला जानि क्या? ओमफ्राय जोंहा सानसुलाङा अजा लागाव होनबाय। अजाया खारबायहाय अजाया थाया थिगाव थाया। रायनानैसो थांबाय आंखौ माबानानैसो मन्त्र रायनानैसो थांबाय आंखौ। ओमफ्राय कुसुमा जाखांबाय आंहा होनदों आरोना। ए आब' कुसुमा एलबि होआ नामा? सोंगि बिमाया आं गैला आं फार्स्टनिफ्राय दं दे बिमा थोरसि सुनोसै आं होनदों। दे बिमा बाय थेंक इउ दे। ओमफ्राय सानसुलाङा आंनो सासेबो इनिमाय नाया ना मा होनखो? मुसाहारि नन बिटिसिनि हाव मा होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दुलुरन नना मा होनखो? आइ एम नाउ नट इन्टारेस्टेड अल गाइस प्लिज आइ एम स' सरि बाय बाय होनदों। अके बाय बाय गुड नाइट। ओमफ्राय जोंहा दुलुरा अन सोंगिया बाय इउटुब फेमिलिफोर होनबाय आरोना। दे थांजोबदो लाइन बिमा दे सुदो थेंक इउ बिमा दुलुरा अन। ओमफ्राय सानसुलाङा सुखे आंनि अरिजिनेल गामिया बहामोन होनदों। नोंनि अरिजिनेल गामिया हाब खैबार सोंलायलायबाय थायोब्रा बिसोरलाय बिसोर फिसानियालाय। नोंहाबोथ' क'क्राझारनि ना सानसुलां? नोंना गामिया क'क्राझार नङामोन दे? ओमफ्राय मुसाहारिना माबानिमोन खोमा रङिया ना उदालगुरिनिमोनथाय बावबाय आं।
ओमफ्राय दुलुरन जोंहा राभा गुमै फैदोंहाय मस्ट वेलकाम राभा गुमै र' नेथ' खाम जानो होनदों गुमै लाइक होदो सना गुमै। ओमफ्राय जोंहा सानसुलाङा र' सना होनलायबाय आरोना बहाय थांनो नागिरखो दालाय बास्लायनो नागिरदों नामा कुसुमा नों बेयावसो होनदों आरोना ओमफ्राय सानसुलाङा आं फैफिनगोन होनदों आरोना अहाय थांनो नोंलाय इसारा होलांदों नामा सोरबा बेखायनो थांबाय। ओमफ्राय जोंहा मुसाहारिया वाइ नन बिटिसि वाट इयर प्रब्लेम होनबाय आइ केन सल्भ इयर प्रब्लेम नन बिटिसि होनदों। मोखां देखायबाल' थायोहाय बियो मोखां देखायग्राफोरनावल' थायोनो थाखाया बियो सारा मालाय थुबसे बिजिथार थांबाय बियो थाखाया बियो एलबिफ्राव दसे थायो सोरनावबा सानै साथामनावल' थायो आरो दसे बियो फैखाया। ओमफ्राय नेटवार्कआ बे बसुमतारी साप्पि ना मा होनखो साप्पि बारथ'दे ना मा होनखो कुसुमन आब' कुसुम थेंक इउ। नेटवार्क मुसाहारिया मुसाहारि ना उदालगुरि बिमा होनदों जोंहा ओमफ्राय खारबायहाय सासेया नेटवार्क अन थेंक इउ नेटवार्क आब' कुसुमन मुसाहारिया बाय बाय दै अल माइ डियार फ्रेन्ड आं सोलाखिना जाग्रोनि दे बिमा होनदों दे जादो दे लासैनो नेटवार्क सोलागैयारे बाबा खाफाल हमबाय आरोना नेटवार्कआ कुसुमाबो अन खैथायाव होयो आब' कुसुम एलबिखौ खोनादोंना नेटवार्क थेंक इउ नेटवार्क कुसुमाबो अन नयथायाव होनोसै होनदों आब' कुसुमा दे हो आंबो 9थासिम दोनसै आरोना 9थासिम दोनसै आंबो होला काजल ठाकुर मोस्ट वेलकाम काजल ठाकुर मोस्ट वेलकाम कहाँ से हो आप काजल हेलो बोल रहा है हाय हेलो नया है तो प्लीज चैनल को सब करके जाना और लाइक कमेंट भी करके जाना। बाय नेटवार्कआ तुमको बोला मैंने हैप्पी बर्थडे बैराटी बसुमतारी बोल रहा है मेरा हैप्पी बर्थडे नहीं है रे आज कितना तारीख है रे बाबा मैं तो भूल गया था रे नेटवार्क थेंक यू काजला बलो होनबाय आरोना लाइटआ आदाया मा खालामो बाजै होनदों लाइटआ माबा मा होनो माबा लाग्रासोहाय बाग्रासो सेम आगै ओमफ्राय कुसुमाबो अन ओमफ्राय नेटवार्कआ सब भाग गया रे सब भाग गया होनदों हा भाग गया रे भाग गया नेटवार्क हंस रहा है गाजला हेलो जने लेबार स्पिकिं होनदों आरोना जने लेबार बबाव खारामोन नोङो गाजोल आंनि ब्लुखौ लानानै बबेयाव खारामोन नोंलाय कुसुमाबो अन ओमफ्राय जेम लाइटआ बहा पस्टिं होनदों क'क्राझाराव दङ लाइट सेम आगै
ओमफ्राय प्रमदआ हेलौ बाजै होनफैलायबाय आरोना बहाय खारामोन कुसुमाबो अन ओमफ्राय हायनायाबो सफैलायबाय बा मालाय आब' होनदों माया आगै नेटवार्क अके कुसुम अन गाजोला खाराखै होनलायबाय आरो खाराखैबाबो खारामोन नोंलाय ओमफ्राय लाइक दान होनदों हायनाया हायै दासो देलायखांबाय आरोना नेटवार्क हास्राहा हे सेमा एन दिपकआव बेयाव खारामोन बियो आंखौ गासिबो गारनानै थांदोंमोन आरोना ओमफ्राय दुलुद आंनि जिउ होनफैलायबाय मिनिलायबाय आरोना जोंहा ओमफ्राय सेमा लाइट होनबाय नाइस होनबाय कुसुमाबो अन हायनास्रि हाय होनबाय जोंहा लाइटआ हायनास्रि आगै मोसानो फैबाय होनदों आरोना अबेयाव प्रग्रामा मोसानाया अबेयाव दुलुरन सागर अबेयाव खारा दे सागर अबेयाव खारा आब' कुसुम दिपकआ नों बावखायो आंखौ दुलुर होना मिनिलायबाय आरोना खारनानै ओंखाम जाहैनानै ओमफ्राय हायनाया दावरावथार हेडफन सोदों आं होनदों दे दिपकआ सुखे मा खबर होनबाय सागरा हायनास्रिया जेने तेने होनदों आरोना कुसुमाबो अन सागरा अन दोनबाय थादों आं होनदों थेंक इउ दे ओमफ्राय आं सासेल' देखायनाय नुगासिनो सानैल' देखायबाय नै कुसुमाबो अन नेटवार्कआ आज क्या है मालूम है आपको बैराथि बसुमतारी हाँ मालूम नहीं था भी याद आया रे मेरे को इतना बुद्धि में भूल जाती हूँ रे ओमफ्राय हायनास्रिया बड'लेण्ड सेन्टाराव मोसानो फैबाय आब' सना होनदों दे नेटवार्क अन सागरा फुल भिउ आंनिफ्राय जाम्बि होनदों थेंक इउ सागर सना मना गुलु नेटवार्कआ हेल' होनबाय आरो दा सना मना होननायनि थाखाय रागा जोंगोन नामासै ओमफ्राय जोंहा नेटवार्क अन एबि नुजाफैदों जोंहा आयु एबि नों एबि माबा एलबि होआखैना नोङो आं नागिरदोंमोन मोनहैयाखै नोंखौ होखायाखै दा वेलकाम खालामबाय एबि आं लाइकल'लै होनलायबाय आरोना बेना जालायबाय अके दे थेंक इउ नेटवार्कआ गुड होनबाय दिपकआ नङालै होनदों नंगौलै होनदों कुसुमाबो अन दिपकआ दंलै होनदों नेटवार्क अन कुसुमाबो अन थेंक इउ सागरा हायनास्रि मोसागिरि होनदों आरोना कुसुमाबो अन नेटवार्क अन ओमफ्राय हायनास्रिया मा खर'नि प्रफाइल बिलाय दिपक होनानै रागा जोंबाय माबायदि जाखो बिनि प्रफाइलालाय नायनो आं खेबसे दहाय माबा उन्दुनायसोमोन दानालाय माबायदि बेनो गस्ला गानि आरोना ओमफ्राय कुसुमाबो अन एबिया होआखैलां बानानै होनदों ओमफ्राय नेटवार्क अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा कुगिथिं फैदों आरोना हाय जिउ होनना मिनिफैलायबाय वेलकाम जोंहा कुक सना फैबाय नामा जाबाय नामा ना उन्दुबायानो ओमफ्राय सागरा कुसुम खयथानिफ्राय नोंना एलबिया होनदों 9टायाव होगोननो ओमफ्राय दिपकआ मिनिबाय आरोना हायनास्रिया आं बिजि जाबाबो नोंसोरखौ गारा आब' दसेब्लाबो फैयो होनना गाबबाय आरोना थेंक इउ हाय आगै ओमफ्राय नेटवार्कआ अन आरोना कुसुमा 9टा सागर होनदों नेटवार्क अन दिपकआ हायनास्रि गावनिखौनो रायो नों होनदों सागरा दिपक ब्र मा होनखो बहाय थांखो दिपक ब्र अनमोन आं रायलायनो रोङाखै होनदों आरोना एबिया दुखु जोंहा नेटवार्क अन टिभिसो नायदों र'
Ayah, ayo, ikut kulit belai. Tidak. ओमफ्राय बबेयाव थाबायथाय र' कुसुमाबो अन हायनासे एलबि गिदिं गिदिं गोसोखाङो माथो बयखौबो होनदों औ नङाबा ओमफ्राय टेनसनफोरा फ्रि मोनलायो आरोना अबेबा समाव ना इन्ट्रेस्ट बिदि थांबा ओमफ्राय जोङो कुसुमा एबि होननानै लाबोहरबाय खुगा नै लै लामा लामा नोंनि एलबिखौनो नायबोगासिनो आं र' होनदों दे हाय थेंक इउ जोंहा कुक नेटवार्कआ गुड होनलायबाय राबाया एम्बु गैया नालाय बुंदों एम्बु गैया फैया बियो आंनि एलबियाव मोनायाव सानावल' फैयो मोनायाव फैया सागोरा र' आं हम मिनिस्टारजों रायज्लायनोसै दसे होनदों दे रायज्लायदो रायजागोनबो नङाबा दीपकआ हायनासि सना जिउ मानो रायो नों आंखौ नांगौ मिनिबाय आरोना नोंहाबो हा गस्ला गानाबोना फैबाय नालाय ओमफ्राय खुगा लाइक होमारनि दे अब्ला होनदो होदो ओमफ्राय हायनासिया हनै बेकग्राउन्ड हिर' एबि दंखायो बारा दाहोन खा दीपक होनदों आरोना बेकग्राउन्ड नङाबा हायनासिया आगै जा मोजां नामखौ दोनखादोंहाय नोङो बेकग्राउन्डसो नामा नेटवार्क अन कुसुम सना बिजि आं होनदों एबिया ओमफ्राय नेटवार्क अन राबाया हायनासि सना नांगाबबाय हायनासिया रायजागोनबो बाराबा दीपक होनदों आरोना ओमफ्राय दीपकआ एबि सालथिया आंनोबा आं मा होनखो एंगारना होखागोन बि सालथिया होनदों एबिया हायना सना होननानै आखाइ हरबाय हायनासिया नों थगायोलै गुमै राबा होनदों ओमफ्राय कुसुमाबो अन नेटवार्क अन कुसुमाबो अन थेंक इउ राबा गुमैया मा होनखो नाले दुगि जाबाय दै नों हो होनदों आरो नों हो माने गुमै नाले दुगि जाबाय दै नों हो होनदों औ गुमै ओमफ्राय जोंहा कुसुमा अन आरोना खुगा माथो नुवाबो होनदों नुवाहाय जोंहा कुक नुवा ओमफ्राय जोंहा राभा गुमैया मा थगायखो आंलाय होनदों आरोना अखा हायाखै नामा नोंसिनिथिं जोंथिं अखा हादोंहाय थान्दा दिनै ओमफ्राय जोंहा दीपकआ दुलुर खि गोखा नों आंनि जिउ होननानै मिनिबाय हनै जोंहा गस्ला गाननानै फैबाय एबार दुलुर माबा हायनासि ओमफ्राय हायनासिया दीपक बिना नायलाय एबिनाव आंखौ मोनगोन ना मोना दीपक होननानै मिनिबाय आरोना दुलुर हन कुसुमाबो अन राबाया जोंहा नोंखौनो नागारबो हाया बिबोनां हायनास्रि होनदों खुगा अन आरोना जोंहा नेटवार्क हास्रा हे राभा गुमैया लाइक दान होनदों आयै गुमैया दासो लाइक होबाय आरोना थेंक इउ गुमै राभा दुलुरन एबिया हायना आं होनो हाया सना नोंखौ होनबाय नेटवार्कआ क्या सोने जा रही हो क्या नीना रहा है क्या नेटवार्क ओमफ्राय दुलुरन ओमफ्राय दीपकआ एबि सालथि हायनासिखौ एंगारना होदों नों आंनो एबि सालथि होनदों ओमफ्राय दीपकआ मिनिबाय नेटवार्क अन खुगा लाइक दान होनदों थेंक इउ राबाया थांसै आं नालेब बिबोनां होनबाय दानो थाङो गुमै दसेल' नायनो फैथारबाय आरो बे दुलुरन हायना आयौ हायना बबेयाव खारा नोंलाय
बबेनिफ्राय फैफिनखो माजों फैखो गोजौथिं फैखो ना गाहायथिं फैखो आयै नेटवार्कआ हाम टेंशन हर किसलिए टेंशन है रे बाबा तेरे को क्या टेंशन है हायनासिया नों बुङो जे आंखौ गुमै दिनैनिफ्राय नुला होनना खब्ला नुबाय थायो माथो होनदों नेटवार्कआ गुद हास रहा है हायनाया सागर फैयाखै बुसु होनदों सागरा फैदोंमोनहाय माबाजों हम मिनिस्टारजों फन रायलायनो होनदों हम मिनिस्टारजों रायलायगासिनो बे ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ रो रहा है मत रो रे नेटवार्क इतना भी रोना अच्छा नहीं है सेहत के लिए हायनाया खाराखैलै होनदों खारदोंमोन नोङो पाक्का दीपकआ दुलुर आं दसे एन हाउस बाजैनियाव थांनि दे होनदों अके दे एबिया दीपक साल्थि हायालै आं हानाय नङा आं होनदों नेटवार्कआ तू हम कमा था तो पैसा ही नहीं मिला है तो हम कमा लिया था तो पैसा ही नहीं मिला है अच्छा ऐसा है हाँ क्यों नहीं दिया है रे अभी तक ओमफ्राय हायना अ नेटवार्क रो रहा है मत रो ओमफ्राय जोंहा राबाया हायना एलबि फैब्लाथ' आं आरो गाबोन सानसेल'सै होनदों फैया जायो नामा गुमै आंनावल' फै हायनाया अ होनबाय नेटवार्क अन SBTY फैदों जोंहा दे फैदों सना मोजां देखाय नङाबा ओंखारगोनसो आं होनदों होनायाथ' होदोंमोनहाय नोंसो मा बुङो देलाय होदो जोंहा SBTY वेलकाम खालामबाय आंनि एलबियाव हायनाया अन आरडि बसुमतारी फैदो जोंहा मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय नोंखौबो हेल' होनफैबाय आरोना ओमफ्राय जाखांबाय नामा जोंहा आरडि बहुद गोबावनि उनाव आरोना ओमफ्राय दीपकआ एबि साल्थि हायनासिखौ एगारनो हायाब्ला एलबि मालिकखौनो होदो आंनो होनदों बेकग्राउन्ड ना मा होनदोंमोन बेकग्राउन्डआ एबिया हायनासि थांखो ना माखो नेटवार्कआ हम तो ठीक है तारा हो बेंगालोर तो पैसा नहीं देते अच्छा बेंगालोर में है ना बेंगालोर तो बहुत सुनने में अच्छे है रे काम करने के लिए अच्छे है बोल रहे सब लोग बोलते हैं नेटवार्क अन दीपकआ बि बसुमतारी बाजै बाय दे होनदों दे बाय आगै सना देरखानाय लावखानाय थेंक इउ ओमफ्राय दुलुर अन आरडिया जोंहा मा होनखो थारुना गोरानजों जाखांबाय आब' होनदों ए गोथावहाय जोंहा मिरामिससोहाय दिनै बिस्थिबार ना एबिया थांखो ना माखो जोंहालाय एबि जोंहा दुलुरन एबिया मा होनखो दीपक साल्थि रं आं बिजिथारलै होनबाय आरोना आरडिया अन नेटवार्कआ टप 50% अच्छा है टप 15 भी है खराब हा आरडिया एबि हेल' होनबाय आरोना दुलुरन एबिया मा संनाय खावनाय जादों नामाब्रा एबि
गैलाहाय जोंहा आरदि हेल' होनबाय आरोना एभ्रिवान प्लिज सापर्ट होनबाय थांजोब्बायहाय गैला आंनाव मानसियानो जायाहाय रोङाबो नालाय मोखां देखायबासो थायो नामाथाय मानसिफ्राबो गैया माथो सानै साथामल' जायो आरोना लास्ट एन्डिंआव कमेन्ट प्लिज ओमफ्राय मिस्टार अशक फैदों आरोना मस्ट वेलकाम मिस्टार लाइक डान होनबाय आरोना वेलकाम खालामबाय मिस्टार थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट प्लिज होनदों जोंहा आरदिया ओमफ्राय मिस्टारा कंग्रेचुलेसन होनफैबाय आरोना न'आव दंहैयो नामा मिस्टार फैखो ना माखो बा मालाय हिन्जावजों उबुरायलायदों फिरफिलि सालायनाया ओमफ्राय हायनासिया गुमै राबाया खारलायबाय होनदों खारबायहाय बियो आब' होनदों औ खारो बियो खारबाय ओमफ्राय मिस्टारा अन आरोना थेंक इउ मिस्टार नेटवार्कआ हेल' होनबाय आंहा चार्ज गैयालै होनदों मानो गैया बेलाय फिरफिलि सालायनाया बहाय सालायहैयामोन नोङो मिस्टार डेन्जार साइजखाहाय मालाय मिस्टारना बुरैया हिन्जावा हायनास्रिया नेटवार्कआ मा होनखो तो चेहरा दिखाओ ना यार क्या है मतलब मैं तो अभी बहुत गंदा है अभी बैठा हुआ है इसलिए नहीं दिखाता है रे मैं चेहरा ओमफ्राय हायनासिया आब' अनुनाव गासैबो दंहैजोबो आब' होनदों अनुआ होदों आरोना थांथोंसै र' ओमफ्राय जोंहा नेटवार्क हंस रहा है अय नेटवार्क मेरे को छोड़ के मत जाना रे बाबा मिस्टारा नेटवार्कआ सोर जाखो होनदों नेटवार्कआ जा मोजांहाय गथ'आ फार्स्टनिफ्रायनो लास्टसिम सार्किट थायो सेरा नायहैलाय नोङो दंखायो आगै उन्दैसो बर'बो रोङो ओमफ्राय आं बुजिनानै नोङो मानसिखौ बर'आनो दां बर'आलाय ओमफ्राय बर' बांद्राय रोङा दाखालि एलबि होदोंमोन दसे दानफिनदों कैसा था एलबि नेटवार्क तुम्हारा एलबि कैसा था नेटवार्क गुड दोनबाय मिस्टार अन थेंक इउ नेटवार्क अन थाथ'दो दे होनदों आयु मिस्टार जानो थांसै आरो गाबोन मोनायाव लोगो मोनगोन होनदों अके आरदिया अन आरोना नेटवार्कआ इसलिए मोटू से भाग गया तो होनदों हाँ मोटू है इसलिए भाग गया मेरे को छोड़ के पतलू के पास चला गया पतलू खाख्रेब के साथ होनदों हायनासिया आं मेहेरनाव थांनि दसे दादानाव दुमफेगालिजों लोगो हमहैनि होनदों मेहेरा एलबि होदों सोर मेहेर अरिजिनेल ना नकलि नेटवार्कआ तेरे बिना क्या जाएगा रे ना मिनिबाय आरोना हाँ मोनथियाव रे नेटवार्क कोई भी नहीं है कौन है थोड़ा सपोर्ट करो कमेंट करो हेलो बोलो नेटवार्क नै हायनासि थांबाय गुमेराबाया फैफिनबाय जोंहा हायनासि होननानै लाभ हरफैलायबाय आरोना बेनो गुमेराबाया फैफिनबाय जोंहा गुमेराबाया फैफिनबायहाय हायनासि नोंखौ नायनानै नै लाभ हरलायबावदों बिबोनांनो ओमफ्राय हायनासिया अरिजिनेल मेहेर आब' होनदों आयौ नंगौ नामा दिनैसो होनांगौ जाहैबाय बेयाबो हायनाया अन आरोना हायना बबेयाव खारनाय नोंलाय सालियाव हरदों टक्सिट फैदों जोंहा टक्सिट सार मस्ट वेलकाम सार बोरो मानसिया होनदों बोरो मानसिया माने गाहायावसो मिनिफैबाय आरोना हायना अन टक्सिटआ उन्दुलांबायसो नामाब्रा होननानै मिनिबाय उन्दुवाखै दङ जिरायनानै सागोरा आं बिजि जाबाय बेयो थिनदों बहायबा दालायबासो जायसै आरोना नोंहालायनो सानाव माथो मोनायाव फ्रि जायोनो ओमफ्राय मानो बिजि जाखो नेटवार्कआ हम दोनों से दिगा तो लाइक 50 वीडियो 50% में
चाहते हैं ना इसलिए होनदों नेटवार्क अन हायनाया उन्दुनो ओंखारबाय नामा उन्दुनो ओंखारबायाथ' ओंखारबाय मानसिफोरानो गैला नालाय उन्दुनो ओंखारखासिगोन आङो गैला अय खालामोन ओमफ्राय थांबाथाय थांबाय ज' थाङो फैबाथाय फैबाय ज' फैयो ओमफ्राय राभा गुबैयाबो हनै ओइ बिबोनां हायनासि गाबोननिफ्राय फैब्लाथ' आं एलबियाव होनदों फैलानोहाय जोंना गुमै राभाया आंनावल' फै दे गुमै आरबि अन जोंहा थेंकिउ आरबि ओमफ्राय जोंहा सागरा दस्रायाव थांबावनांगौ होनदों अबेयाव एलबियाव ना अबे जायगायाव नोंसोर थानायाव हायनासिया मालाय गिदिर गिदिर इउटुबफोरजोंल' सिनायजायो बिसोर होनदों ए बेयो माबाया दुमफिगालिया माबामोना मा होनो ना सोरखौ होनखो ओमफ्राय थक्सिदा मा ओंख्रि जाखो मेदाम होनदों ओंख्रिया जाथ'वाखैहाय मिरामिससो दिनै सानसुनि माबासोहाय लावजों आलु ओमफ्राय पापर भाजा आलु बाथोनसो नोंहालाय जाबाय नामा मा ओंख्रि खोन्थादो नेटवार्कआ हेल' होनबाय हायनाया सागर र' होनदों नेटवार्कआ गुड होनबाय सागरा गोबाव भिउ जाबाय बि बसुमतारी होनदों एसके क्रिएसन फैदों जोंहा आगै बि मस्ट वेलकाम लाइक दान होदों थेंकिउ क्रिएसन आगै लाइक होफैनायनि थाखाय नेटवार्कआ कल मेरा दीदी का बर्थडे है मैं तो कल मेरा दीदी का बर्थडे है अच्छा कल है केक काटेगा या नहीं काटेगा वीडियो लेके आना ब्लॉग लेके आना नेटवार्क थैंक यू क्रिएसन 24 लाइक दान होनदों थैंक यू क्रिएसन आगै नेटवार्क अन थैंक यू क्रिएसना मा मैगं जायामोन आब' होनदों मैगङा सानसुनिसोहाय माबा लावजों आलु बाथोन पापरसो आरोना आगै नोंहालाय जाबाय नामा सुरेशा हायना कल लाइक कमेन्ट सेक होनदों आरोना हायना लोगो खालामबायनो सुरेशा नेटवार्क अन राभाया नंगौबा कल खालामदो दियागै होनदों नांगौबा कल खालामदो अके थक्सिदा कोई बात नहीं है गोथाव दे होननानै मिनिबाय गोथावथ' कहना पड़ेगा ना ओमफ्राय नेटवार्क अन जोंहा क्रिएसन आगै अन थेंक इउ सुरजा नेटवार्क को लाइक कमेन्ट चेक बोल रहा है नेटवार्क अन थेंक इउ क्रिएसन अन हायनाया जोंहा मा होनखो जोंहा मामानि फिसाजो सासेल' दुमफेगालिया गथ'आ जि जाखांबाय मोनदावबाय बा सासेल' मा होनखो जोंहा मामानि फिसाजो सासेल' दुमफेगालिया गथ'आ जि जाखाबाय मोनदावबाय बा सासेल' होनदों ए नोंसानिसो असे मामानि ना मा जाखो दुमफेगालिया थक्सिदा आंना सबायसोमोन संनो रोङा माया संना जाबायलां दै स्रो स्रो होननानै मिनिबाय आरोना अबेयावबा भिडिअ नुदोंमोन आङो अबेबायाव रुमाव आरो खारैनि अनला ना सबाय जादों दुनियानि गोजा होननानै माबा मिनिलायबाय थाबाय सानैजों बे दहाय नुदोंमोन आं हौवा सानैमोन आरोना हौवा गथ'फोर सानैमोन गोजा जाहाबलायनाय जादों आरोना खारै होननानै बिनिसो जाबाय बेखौसो गोसोखांबाय आंहा ओमफ्राय क्रिएसन अन थेंक इउ क्रिएसन आगै थेंक इउ ओमफ्राय नेटवार्कआ अभी हम डांस करके बाद आए डांस वीडियो करने वाला है अभी अच्छा करो नेटवार्क क्रिएसन आगै अन गैथारला माथो रावबो नेटवार्क हंस रहा है राभाया थांनोसै होनलायबाय आरोना गुमैया जोंहा आर्टियन राभाखौ लाइक कमेन्ट सेक होनदों आरोना जोंहा राभा गुमै सुरजा लोगो खालामबायनो सुरजा हायना को रिटर्न नहीं मिला होनदों हायना चला गया होगा शायद एसके क्रिएसन अन आरोना जोंहा नेटवार्क अन टक्सिदा मिनिबाय हायनाया मदारनि बिदानि फिसाजो दुमफिया आब' होनदों ए दुमफियाना साइस थाखाय गथ'आ मालाय
नङाबाथ' साइसनिखा गुफुरनो आयै मेकआपबो नाङा जेबो नांखाया आरोना। ओमफ्राय सुरजआ नेटवर्क का रिटर्न नहीं मिला। नेटवर्क रिटर्न करो सूरज को। नेटवर्क का आईडी होगा ये नेटवर्क सूरज राफाया सूरज राफा होनना मिनिबाय आरोना। आरडिया गुड नाइट बि होनदों। थांसै आरो आगै दे गुड नाइट थेंक इउ हा आरडि जोंहा आगै एसबिआ लाइक दान 25 होनबाय आरोना। थेंक इउ आगै मोनसेजों लाइक होफैनायनि थाखाय। टक्सिदा मिनिबाय आरोना टक्सि सार। ओमफ्राय आरडिया आं ओंखारथ'बाय होनदों दे आगै थेंक इउ दे। टक्सिदा जोंहा अबे कलेजाव प्रग्राम जादों नामा? जा मोसाखादों खोमा ने? हायनासिया न'आवनो थाया जि जाखांबाय आं थांनो नागिरदों र' लोगो मोनबा जागोनसो आं मा। ओमफ्राय राबाया हायनासि बिब'नां सना होनबाय। एसबि आगै अन थेंक इउ। हायनासिया गुमै राबा बुं सना होनदों। मुसाहारिया हा बिमा सना नों दाबो दं होनदों। दङहाय बिफा दंमोन ओमफ्राय बहाय खारजोबनायमोन दे आंखौ गारनानै। सासेल' थाबाय थादों आङो बे दुलुराल' दंबाय थायो। गारनानै थांजोबदोंमोन आरोना। ओरैबायदि आं एबिखौबो एबि गाबज्रिबाय गैया। मुसाहारिखौबो होनबाय गैया। ओमफ्राय जोंहा नेटवार्कल' दंगासिनोहाय बावदों आं नेटवार्कखौ। ओमफ्राय एबिया दुखु जाफैफिनबाय आरोना। एसबि आगै अन नेटवार्क थेंक इउ रे मेरे भाई जान सुना मुना गुलु। एसबि आगै अन आरोना। ओमफ्राय राबाया आं मा खालामबावगोन गालांनोबो हाया बिबोनांखौ होनदों। थाथ'दो गुमै नेथ'दो आंखौ दसे डिउटि होथ'दो होनदो। ओमफ्राय एसबि आगै अन थेंक इउ आगै एसबि। एबि आं बिजि होनखादों माथो फाग्ला होनदों। औ खोनाखादों आं मिथिखादों। मुसाहारिया एसबि बड' थ्रियालाय बिमायासो साइना ना बिफायासो साइना जाजोबथाय होनदों। साइना आरो जायखिजाया बिमाबो जानो हागौ बिफायाबो जानो हागौ एसबि आगैनिया। ओमफ्राय जोंहा दुलुर नै दुमफेगालिया फैबाय। जोंहा मस्ट वेलकाम आगै मे आइ कामिं मेम होनदों। कामिं जोंहा सोना बबेयाव दंमोन नोंलाय मा खबर होनदों। खबरा बिदिनोसै बबेयाव मोजां जानो गारि सना नोंहासो मालाय बरिया ने भाइरेल आगै दुमफे मस्ट वेलकाम बरायबायहाय। ओमफ्राय जोंहा एसबि आगैया र' दे आंना हाथाय फेरखंआ कल खालामबाय त्रिपुरानिफ्राय होनदों। दे राबाया हायनासि आं मा खालामबावनो बिबोनां होनदों। एसबि आगै अन थेंक इउ। राबाया दुमफेगालिया सोरहो होनना बुंबाय। दुमफेगालिया नोहाय गुमै राबा एसे रायदावलाय। आगै दुमफेया मालाय जा भाइरेलखा जोंहा महरावबो हाया आखलावबो हाया बेजों। ओमफ्राय एबिया दुखु जालायबाय आरोना। मुसाहारिया दुमफेगालि सना माथो रिप्लेबो हरा होनदों। बिजि खोमाहाय बियो थांखोना माखोथाय। ओंखारलायलांबायहां। ओमफ्राय जोंहा राभा गुमैया दुमपेपे होनबाय आरोना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा एसबि आगैया एम मादार आं करियानि नांदेरनायसो करियान द्रामासो आं होनदों आरोना मिनिबाय। हायनासिया सेंग्राफोर नायदों नामा बेयाव गालि गथ' होनदों। हायनासिया सेंग्राफोर नायदों नामा बेयाव गालि गथ' होनदों नै रायबाय आरोना। थांखोना माखोथाय दुमफेगालिया जोंहा जा भाइरेल मालाय हायना आगै दुमबाया
फेसबुकआव माबाबो हाबबाय खोमा ना थिगसे रांबो हाबबाय खोमा ओमफ्राय जोंहा मुसाहारिया ओके एसपि बड 3 I am from now USA means United States of आसाम होनदों आरोना राबाया नों दुमफे मार हो होनदों थांबायहाय जिउ गोलाव थांबाय मानसि ए दं माथो औ होनना मिनिफैबावबायहाय नै बिब' बिनानावसो जायो आरो नोंसोरो होनबा आयै जोंहा राबा एबिया आं गेमावसो बिजि र' होनदों बिदि आरो एसबिया बि मादार येस एम ब्रादार येस माइ फ्रम कोरियान ड्रामा आसाम नर्थ इस्ट इण्डिया होनदों आरोना दुमफिया औ होनना मिनिबाय जोंहा नै ओमफ्राय राबाया गुमैया हायनास्रि होनहरलायबाय मा एसे साइसनि बा नोंसोरलाय हायनास्रि दुमफेजोंलाय ओमफ्राय जोंहा मुसाहारिया जोंना दुमफे गालियाबो नायनो आराम दालों ने एलबि मालिक बिमा सनादों औ सना माबाथार बिसोरो सानैबो हायनास्रिबो माबाबो दुमफे गालिबो मालाय खुनका रिस्तानोहाय मिथियाखै बिब' बिनानावसो जालायोनो बिस्रा मालाय ओमफ्राय जोंहा हायनास्रि होनहरबाय राबाया ओमफ्राय हायनास्रिया नोम्फानोसो खोन्थाहरगोन र' आं होनहरबाय आयै ओमफ्राय एसपिया आं इंलिस रोङालै फरायनाय गैया आंहा होनना मिनिबाय आरोना बे माबाया एसपिया आगैया रोङा जायो जा इंलिस गोरोंखा जोंहा आगै एसपिया ओमफ्राय नेटवार्क थेंक इउ नेटवार्क कहाँ भाग गया था रे बाबा राबाया दुमफेखौ नायगौमोनलां नायगौमोनलै आं होनबाय आरोना नायनो आरो नों ब्लु होनो आं दे गुमै नायनोबा नायहैदो आं ब्लु हरबाय जा समायनाखा मालाय ओमफ्राय जोंहा नेटवार्क अन मुसाहारिया मा होनखो ओके एसबि बड I am फ्रम कर्नाटका साबजे स्टेट इण्डिया आर्मि बाट I am पारमानेन्ट एड्रेस आसाम बिटिआर उदालगुरि होनदों खिन्था अरजाया होनना मिनिलायबाय आरोना जोंहा दुमफेगालि साइसनि दुलुरन ओमफ्राय राबा गुमैया दुमफेफे मार ना मा होनदों दुमफेफे नङाहाय जा मोजां सेरेरे गन्थं जंब्लिद नारेंसु गन्थं माबा होनलायनाया गुमै सल'आ बिदिसो ओमफ्राय दुमफेगालिया मेहेर औवारिनाव फै सोर सिनायदों नों लेंग्रासो आरो होमबा आंजों रायलायाखैहाय दाखालि माबानाव फैदोंमोन नालाय एनटि सारनाव फैदोंमोन रायलायाखैहाय बियो मेहेरा सिगाङावसो नायबाय थायोमोन आं भिडिअखौ नायलाहाय दानिया आंबा बिजि दे आंजों रायलायाखै बियो ओमफ्राय जोंहा दुलुरन मुसाहारिया दुमफेगालिखौ मा नायनोल' बि बसुमतारी बिमा सना नुबा आं फैसाखौनो सोना हरगौमोन दुर्गा फुजानि नै थांखोना माखो दुमफेगालि ना टमाट'सो नार्जारि फैबायहाय जोंहा आइडियाबो डेन्जार हेलौ बाजै होनबाय वेलकाम जोंहा टमेट' मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय नोंखौबो टमेट' माजों जाखो टमेट' ओंख्रिया जाखोना जादिया दानो दुमफेगालिया मेहेर औवारिया आंनि दादासो बावखुंग्रि थांनोसैलाय आंहा होनदों दादासो बावखुंग्रि थांनोसैलाय आंहा होनदों
शुटिं खालामनो थांसै नामा आगै दुमफे ओमफ्राय दुलुरन नेटवार्क थेंक इउ मालिक कल आया था अच्छा मालिका कल आया था अच्छा एसबी आगैया मानखो एम ब्रादार अके गुड जब होनबाय आरोना ओमफ्राय हाय नेटवार्क अन आइ एम साइलेन्ट होनबाय आरोना हायनासैया जोंना ओमफ्राय ना टमेट'आ अन आरोना दुलुरन सुरसा दुमफेगालि को लाइक कमेन्ट सेक होनबाय आरोना दुमफेगालि लाइक कमेन्ट सेकनो जोंहा सुरसा मुसाहारिया ओइ दुलुर सना लाभ इउ टु सेम माइ लाभ होनबाय राबाया गोसो थोफ्लांनासो फैबायलै आं दुमफेफे होनना मिनिबाय माबाबाय हाथाय सालाय दिन्थिबाय नै नेटवार्क गुड होनबाय हायनाया आं नायग्राल' जाबाय होनदों एसबिआ एम ब्रादार आइ हेभ नट मा होनखो स्टाडिज अनलि क्लास 10 होनदों नेटवार्क अन थेंक इउ राबाया साब खालामबाय दुमफे दावलेब होनदों दावगासिनो अजित फैदों जोंहा मस्ट वेलकाम अजित गुनाय क्या बोल रहा है गुनाय जान लामोनला फैलायबाय सोरनाव मा होनखो गुलामनाय जा लामोनला फैलायबाय सोरनाव फैमारखो बार आंलाय बिबसु जाखो ना माखो बार बि सोरनि न' जाखोमोनलाय बावबाय आं होनदों बे बसुनिनो न' आरो वेलकाम अजित जाखांबाय नामा नेटवार्क गुड होनबाय हायनासि अन मुसाहारि दुमफेगालि आर इउ फ्रम सनितपुर डिस्ट्रिक्ट आर इउ फ्रम मना सेन्टार थारायबारि होनदों नेटवार्कआ बर' आपको फेसबुक में जॉइन किया है बैराथि बसुमतारी बोल रहा है हा कल किया था ना देखा मैंने देखा ओमफ्राय एसबिआ मादार एम ब्रादार माइ भिलेज उदालगुरि टंला होनदों आयु थं एखे जाहैसिगोन नामा नोंसिनालाय ओमफ्राय राबाया र' हायना हांसो होनना मिनिबाय ओमफ्राय हायनासिया आब' थाथ' दे सना होनदों दे थेंक इउ आगै हायनासि ओमफ्राय जोंहा नेटवार्क अन हायनासिया मा खर'न हांसो बिलाइ होनदों रागा जोंबाय राबाया र' हायना होनबाय नेटवार्क अके होनबाय अनसुमै फैदों जोंहा मस्ट वेलकाम राबा सना मा खबर होनफैबाय आरोना अनसुमैया दहायनो फैखादोंमोन ने बावदों आं फैफिनबाय आरोना ओमफ्राय राबाया र'ना हायना होनबाय एसबिआ बाट आं दा दं गवायाव थायो आरोना आगै एसबिआ मालाय गवा जोंफोरा नुहैगोना नुहैयाथाय थैनानै थांबाबो गवाखौ मोजांथार खोमा ने नेटवार्कआ अन मुसाहारिया अके एसबि बड' 3 वेल डान गो टू लार्न होनदों सुरसा राबा का रिटर्न नहीं मिला राबा का रिटर्न नहीं मिला गुमै राबान बाद में करेगा साइन राबा गुमै कमेंट नहीं मिल रहा है बोल रहा है सूरज ने पैक कर दीजिए बाद में या अभी करना है तो करो कमेंट चेक करके गुमै अजिदा जा फैलां सोरबा अनसुलिखौ गोसोखांनानै बिब'सु होनदों जाथ'वाखैसै आरोना ओमफ्राय दे उनाव जादो नेटवार्क अन राबाया मोजां अनसुमै होनदों नेटवार्क गुड होनबाय सुरसा नेटवार्क का रिटर्न नहीं मिला नेटवार्क का आईडी है शायद नेटवार्क रिटर्न करना है तो करो रे बाबा ओमफ्राय हायनासिया आं गुबुनावसो दं ओंखाम जानो खांबाय सुरु जासिगोन होनदों दे नेटवार्कआ गुड होनबाय मुसाहारिया अके एसबि बड' 3 आइ एम फ्रम उदालगुरि नियार कर्ट होनबाय आरोना नेटवार्क अन थेंक इउ राबाया हायनासि बिबो आं सरि होनबाय आरोना अजिदा मिनिबाय मुसाहारिया बिमा नों दुगि जाबाय ने एल बिमाले होनदों हो दुगि जायाखैहाय फिफा मानो बिदि बुंखो नोङो ओमफ्राय नेटवार्कआ मालिक कौन क्या है रुको थोड़ा सा होनदों अके अजिदा
रागा जोंबाय मा रागा जोंखो एसबिया गैया एम ब्रादार अके माइ फ्रम उदालगुरि टंला नोलोबारि नोलोबारिनि अनसुमिया राभा होननानै गग्र सरलायबाय आरोना गाननाय हरबाय अजिदा अन राभाया सरिलै हायनासि बिबोनां सना होनदों नेटवार्कआ फेसबुक एकाउन्ट द हमारा पास 72 अच्छा 72 क्या है मुसाहारिया हायनासि सना नों देहा गाज्रिनि थाखाय ओंखाम जाहैदों नामा होनदों जाला मुसाहारिया ओमफ्राय जोंहा नेटवार्क अन मुसाहारिया बिमा सरा अनलि फर जकिं होनदोंना अके दे रावबो गैला खोमालाय माथो जोंहा गाइसमोन अनसुमिया अजित सना बिफा होननानै गाबबाय आरोना नेटवार्क अन एसबिआइ अन दोननोसै खोमाहाय आं ने अनलि 3 मिनिट थानानै दोनसै दे आङो गाइसमोन अनलि 3 मिनिट एसबि आगै अन थेंक इउ आगै एसबि आगै अन थेंक इउ 3 मिनिट थानानै दोनसै आरोना लोगोफोर आङो थांजोबखो ना माखो थेंक इउ आगै एसबि ओमफ्राय मा अबेसिम थाखोमोनथाय ओइ दुमफे ना दुमफार मा एसेबो रायलाया होनदों थांबायहाय गुमेराबा मुसाहारिया दं बिमा आं नोंखौनो नेना दं होनदों थेंक इउ नेटवार्क अन आगै एसबि अन मुसाहारिया बाय बाय बिमा सना गुड नाइट सुइट ड्रिम होनदों दे आं दोनखानोसै लोगोफोर दे ओमफ्राय अजितआ गावनि खौसो देखाय हरबाय थायोबालाय गावलाय देखायलायबावा साला होनदों बेंथल फैदोंमोन जोंहा हेल' बाजै होनदों मस्ट वेलकाम आगै दोननोसैमोन आरोना मेन आईडी से सापर्ट नहीं किया गया रे हमारा वीडियो है बादा होनदों एसबिआई अन थेंक इउ आगै अजितआ मा जाखो अनसुमै सना बिमा होनदों बाय बाय होनदों गुमिराबाया जे सिरिस फैदोंमोन हाय आब' सना होनदों मस्ट वेलकाम आगै माबा जे सिरिस दोननोसैमोन आरोना आङो एलबिखौ एसबि आगै आब' आं उन्दुनोसै दे होनदों थेंक इउ आगै एसबि दे उन्दुदो आंबो दोनसै राजु आया हे मस्ट वेलकाम राजु हाय बलराय लाइक डान बलराय राजु थेंक इउ नेटवार्क अन अजिदा थैखो ना माखोमोन कमेन्ट फराय होनदों दोननोसैलै आङो ने ओमफ्राय अनसुमिया सना अजित आं नोंखौ मानो जायाखै नों होनदों आरोना नेटवार्क अन एसबि आगै अन दोनसै दे आङो दे थेंक इउ अल दे दोननोसै बाय बाय लादो दे बाय बाय थेंक इउ अल सापर्ट खालायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय दुखुथिया दासो फैदों आरोना बियो दे लाइकल' होदो आं दोनसै बाय बाय दे थेंक इउ अल ओंखाम जानोसै आरोना
गुबुथिया लाइक दोन होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नेटवार्क बाय बाय थेंक इउ नेटवार्क फार्स्टनिफ्राय लास्टसिम थाबायहाय गथ'नाखौना मुसारिया थांबाय आरो ना बाय बाय थै साला दोनदो मानो दोन होनदों आरो ना अजिदा अजित थेंक इउ बाय बाय अनसुमैया बाय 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 दे बाय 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 दोनसै बाय बाय एस बि टि वाइ बाय बाय थेंक इउ अल बाय बाय